Praise God. Good morning and iswrni बाख्नाय जाथों जोंखौ मानो इसोरा सोरजिदों बेनि सोमोन्दै जोङो दिनै नायगोन आरो नायबायबो दं। बेयाव बुंदों मा आंनि मुंख'जानाय साफ्रोमखौबो जायखौ आंनि महिमानि लागै आङो सोरजिदों, जायखौ आङो दादों आरो बानायदों। आइजायानि 43:7 बुंदों, I have created him for my glory. I have formed him. Yeah, I have made him. जों इसोरा जोंखौ दानायनि मेन उद्देश्यआ, इसोरा जोंखौ सायख'नायनि मेन उद्देश्यआनो जाबाय बेखौ ग्ल'रिफाइ खालामनो, बेनि महिमा गुन गायनो थाखाय। बेनो जाबाय बेनि उद्देश्यआ बेनो। जों ख्रिस्ट' फिसाफ्रा, we Christians should know that why God created us. To glorify him, to exalt him, to praise him. That is why God created. Why created angel being? सोरगोआव इसोरा एन्जेलफोरखौ मानो सोरजिदोंमोन? आरो जों मिथिगौ मोनथाम ग्रुपनि एन्जेलफोरखौ जोङो बाइबेलाव रोखायै जों नुनो मोनो। बे जाबाय लुसिफारनि ग्रुप, माइकेलनि ग्रुप आरो गाब्रिएलनि ग्रुप। बे ग्रुपफोरनि मादाव जोङो बिसोरनि ग्रुपखौ जों रानोबा जों मिथिगौ गाब्रिएल ग्रुप नङा होमबा? गाब्रिएला जाबाय मेसेन्जार, मेसेज होयो। जेरै लुकासनि 1:19, 1:28 जों मोननो हायो। जेकेरियानो, एलिजाबेथ मोननो आरो मारियामनो माबायदि गुड निउसखौ हैदोंमोन, फिसा जोनोम जागोननि बिसय, गथ' जोनोम जागोननि बिसय। दानिएलावबो जों नुनो मोनो दा माबायदि दानिएलनो खायसे गुप्त खोथाफोरखौ बोरै गाब्रिएला थांनानै फोरोंहैदोंमोन, बुंहैदोंमोन आरो। जों गाब्रिएलखौ सानो मेसेन्जार, जेसेबां गाब्रिएलनि एक्टिभिटिखौ जों जुदि बाइबेलाव नायो बे जाबाय मेसेन्जार बा मेसेज होग्रा बे मोनसे। आरो 2 नम्बराव जों मोननो हायो माइकेल इज अ वारियर, फाइटार, fighting against the evil spirit, fighting against the Satan, fighting for us. माइकेलनि खामानिया जाबाय फाइटिं खालायनाय। अके, रेभेलेशन 12:7-9 जों नुगोन। जुड 9 मसियनि गोथै सहखौ लानानै सैतानजों जुद्ध नांनाय बिसोर जों नुनो मोनो। बे आत्मिकता जिबननि दावहा बियो। आरो दानिएलावबो जों नुनो मोनो बिदिनो जोङो सैतानजों दावहा नांनानै नाख्लायहरनाय, सैतानखौ जोख्लायहरनाय। स' बेयाव जों मोननो हायो दानिएलनि जा खामानिया जाबाय दावहा नांग्रा, बे सासे सान्थ्रि। अके, बे सान्थ्रि। आरो जों मोननो हायो प्राइज द लर्ड, लुसिफारनि खामानिया जाबाय मा? इसोरखौ महिमा खालायनाय, इसोरखौ बाख्नायनाय, रेसपन्सिबिलिटि। इसोरा सोरगोआव, हालेलुया, प्राइज द लर्ड, इसोरखौ महिमा ग्ल'रिफाइ खालायनाय बेखौ सायख'दोंमोन। जेरै बेयाव बुंदों, आं जायफोरखौ सायख'दों आंनि महिमानि थाखाय होनना बुंदों, बै समाव लुसिफारखौ सायख'दोंमोन। जों मिथिगौ लुसिफारा माबायदि बियो मेन्टेला क्रेक जानानै, क्रेकखौनो होनबाय, क्रेकथ' नङा, बेबायदिनो बियो इसोरनि एगेन्स्टआव साननानै बोरै बुहुमाव नाख्लाय हरजानाय, बिनि सोमोन्दै जोङो नायबाथाय आइजाया 14:12निफ्राय ओरै 14 जों फरायलांबा जों मोननो हायो माबायदि सोरगोनिफ्राय जोख्लाय हरजादों बे। जेब्ला गोसोआव दुगा साननाय, गोसोआव जेब्ला इसोर बायदि जाना नाजानाय, गावनि सिंहासनखौ इसोरनि सिंहासननिख्रुइ गोजौसिन खालायनाय, इसोरनि महिमाखौ लानो नागिरनाय, बे कारनाव बेखौ बे क्वेर लिडारबाबो बेखौ बे सोरगोनि गावनि सिङाव थानाय हाजार ग्रुपफोरनि लिडारफ्राबो, महिमा खालायग्रा क्वेर टीमबाबो बेखौ माबायदि फेजेनदोंमोन आरो बेनि लोगोफोरखौबो गाब्रिएलनि दारै इसोरा खामान होनायजों माबायदि बेखौ नाख्लाय हरदोंमोन। जुद्ध जादों बिसोर सोरगोआव जुद्ध जानानै बेखौ हायाव नाख्लाय हरनाय जादों। बेनिखायनो बुंनो, औ फुंनि मोदाननाय हाथरखि, नों माबोरै गोलैखो गावनि दुगानि थाखाय। बे जेब्लानाखि गान मेथाइ खननानै इसोरखौ बाख्नाय जिखिनि महिमा मोनदोंमोन, बे महिमाखौ गावबो लानो लुगैदोंमोन बियो। दिनै जोंनि क्वेर लिडारफोर, बि केयारफुल। अके, साबधान, नोंनि खननायजों मानसिफोरखौ मुहि होनो हागौ, नोंनि खननायजों मानसिफोरा गोमोहाबनो हागौ, बाख्नायनो हागौ। इट शुड नट बि योर अनलि गड्स। नोंबो मानसिफोरनि एट्राक्सन, ध्यान आरो नोजोर बोनो
निजिखौ बेबायदि खननो हागौ आंनि भइसआ बिदि न' डोन्ट थिंक नोंनि बे मेन्टेलिटिखौ थ्रु आउट इयर शिप मेन्टेलिटिखौ नों जिन्दगि दालाबो it should be glorified to him only what you singing what you preaching him it should be for him for his glorification that is why he created that is why he maybe give good gifts to you बेनि थाखाय आरो बे खालि जाना थानाय दिनै सोरगोआव लुसिफारनि जायगाखौ दिनै जोंखौ लानायखौ बे हास्थायदों बेखौ हास्थायदों बियो बेनि थाखाय बे दिनैसिमहालागै बे खालि दं नाथाय जायफोरखौ इसोरा सोरजिदों बिसोरनि दारै जों मोननो हायो सोरगोआव हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया हामबाय होननानै जेब्लायबो बाख्नायबाय थानाय बे इम्पटि पस्टफोरखौ दिनै फिलआप खालामनो मानसि माहारिखौ आदम आरो हवाखौ इसोरा दादों आमेन आरो बेनि दारै दिनै आदम हवायाबो दिनै इसोरनि नोजोराव दिनै फेल जादों नाथाय बिनि जेनेरेसनखौ गावनि थैनायनि जुगिदि हिन्जावनि जोलैनिफ्राय उजिनायनि जुगिदि जिसु ख्रिस्ट जाय मारियामनि गोरबोआव हौवानि जोलैनिफ्राय नङा मारियामनि जोलैनिफ्राय बा हिन्जावनि जोलैनिफ्राय उजिनाय बे सासे मानसि जाय सैतानखौ फेजेनगोन बेनि गासै सुथुरफोरखौ फेजेनगोन खर'खौ गाख्रेबगोन बे जिसु हि विल क्रास हिज हेड बे बाथ्राया जेब्ला मारियामनि गोरबोनिफ्राय जादों माबानिजों नङा दे जसेफनिजों नङा बा हौवानि जोलैजों नङा हिन्जावनि जे उदैनिफ्राय ओंखारनाय बे गोथार जिउजों सारिजानाय बे व्यक्तिनि दारै दिनै जोंखौ सुस्रांनायजों आरोबाव जोंनो आदम हवाया एडेन गार्डेनाव आयगा उल्लंघन खालायनायजों डिसअबिडियेन्ट खालायनायजों दिनै जि लुसिफार बायदि माने बिनि नियम नितिखौ उल्लंघन खालायनायखौ दिनै फिलआप खालायफिनो इसोरा जोंखौ संसारखौ एसेबां अनबाय बे गावनि सासेल' फिसाज्लाखौ हरनानै दिनै फिलआप खालायनो दिनै नों आरो आंखौ सायख'दों बेनिखायनो बेयाव बोसोनाव बुंदों आं जायफोरखौ सायख'दों बिसोरखौ आंनि महिमा खालायनो होनना बुंदों I have created him for my glory I have formed him I have made him to glory my name दिनै बाख्नायनाया जोंनि जिबनाव जागायजेनांगोन मेथाइ खननानै लुसिफारनि जायगाखौ जों लानांगोन आं बेनिखायनो खावलायो साफ्रोमबो बिश्वासिफोरा दिनै मेथाइ खननांगौ जिउनि मेथाइफोर जिउनि देंखोफोर खननांगौ होनना बोसोनाव बुंदों बे जिउनि देंखोफोरखौ खननाया सुरु जानांगौ जोंनि जों खुलुमनायनि सिगां फुङाव जों सिखारोबा मेथाइ खन हालेलुया प्रेज द लर्ड आरज खालायनायनि सिगां बेनि उनावसो नों बाइबेल फराय आरज खालाय नाथाय मेथाइ खननाया दिनै दिनै बेयाव खनदों सोरगोआवबो गाबोन खनहैगोन बिश्वासिफोरा मिथि जाय जायगाखौ जोंनो होनो थांगासिनो दं बे लुसिफारनि जायगामोन बे लुसिफारनि जायगाखौ जों बिश्वासिफोरा दिनै लानो थांगासिनो दं मोनसे गेदेर रेसपन्सिबिलिटि सोरगोआव हालेलुया प्रेज द लर्ड हसाना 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 बाख्नायगोन जों बे जोंनि बासायगिरि इसोरा जों बाख्नायगोन बेनिखायनो जों ओरैबायदि गेदेर लुसिफारनि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै दं बेखौ सोरबा सोरगो दुतजों बे फिलआप खालायनो गोसो गैया बेखौ सोरबा गाब्रिएलजों माइकेलजों नङा नों आरो आंजों गावनि दाजानाय हांजों सुजानाय आखाइजों दाजानाय बे व्यक्तिफोरनि दारै बियो दिनै जोंखौ बाख्नायनायखौ लुबैदों आरो बे जायगाया दिनैसिमबो खालि जाना थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिखायनो आंनि आंगोफोर हि सिलेक्टेड इउ He formed you, okay? And He created you to glory, to sing, exalt His holy name. जों गासै सामसफोराव जों नुगोन बिनि मेथाइखौ खन बेंगि दामनानै खेरेंगा दामनानै गिटार दामनानै जिकुनु दामनानै जथा दामनानै खाम दामनानै जों बेखौ बाख्नायनांगौ होनना बुंदों दिनै जोंनि खुगानिफ्राय बाख्नायनाय सोदोबाव गोनांगौ गोबां मानसिफोर दं गिर्जायाव थाङो मेथाइ खना बोरैबा खनो ओरै लाखुमानानै खनो God don't like this guy She condemn sing loud voice from deep heart. गोथौ गोरबोनिफ्राय God will exalt you. And God will इसोरा अब्ला सानगोन लुसिफारनि जायगाखौ दिनै मानसि माहारिया लानांगोन बेनिखायनो दिनै जों बेयाव प्रेक्टिस खालायो आंबो जाबाबो जायाबाबो गिटार बुयो हे फोरबो नों आंखौ नेग्रा आंनि जिउखौ नों बासायग्रा आंनि जिउखौ नों बासायग्रा हालेलुया फोरबोनि महिमा जाथों
समाव थाबाय थाग्रा आंनि जिउनि लोगो नों आंनि जिउनि लोगो नों आंनि जिउनि लोगो नों आंनि जिउनि लोगो नों हालेलुया जिसास थैंक यू लर्ड फोरबो नोंखौ सायख'नायनि थाखाय फोरबो समायामोन फोरबो नों बे मार्सिखौ होदों आबा फोरबो आंखौ नेग्रा आंनि जिउखौ नों बासायग्रा फोरबो नोंखौ हामबाय होनो आफा बे मोजां समखौ जों होयो आफानो जोंनि अन्तरनिफ्राय नों बाख्नाय जानायखौ लुबैदों आफा बेनिखायनो गितफोरनि खायसे मेथाइफोराव बुङो जेसेबां दिन थागोन आं बिनि मुंखौ बाख्नायगोन Psalms 146:1-2 I will exalt his name as long as I live in this world इसोरनि फिसाफोरनि कमिटमेन्टआ इसोरनि फिसाफोरनि मेन्टेलिटिया बेबायदि जानांगौ जेसेबां दिन थागोन जों बे साम्स लिरगिरिया दिनै इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ खनदों जेसेबां दिन थागोन बे संसाराव I will praise his name as long as I live in this world my friend जोंनि थांना थानायनि उद्देश्य जाबाय बेखौ बाख्नायनोसै इसोरा जोंखौ बेबायदिनि थाखायसो लिंहरदों आरो बेबायदिनि थाखायसो बाख्नायदों जोंनि इसोरनि खामानिया मावजानो लुबैनाय खामानिया बेनो नोंनि प्रिचिं खालायनाय नों थैबा जोबलांगोन नोंनि दान होनाय नों थैबा जोबलांगोन नोंनि मोजां हाबा मावनाय थैबा जोबलांगोन नाथाय बे संसाराव नों इसोरखौ बाख्नायदों नाथाय नों बे संसाराव इसोरखौ बाख्नायनायल' नङा सोरगोआवबो नोंनि खामानिया बे जोबनो गैया आं evangelist खालायदों इसोरनि बोसोनखौ जायनो बेनो बुंदों it will be finished one day it will be finished when you pass away from this world I'm sharing the gospel it will finish one day I'm giving someone some offering खायसे charity आं खामानि मावदों बेबो जोबलांगोन जिखुनु goodness work will finish but your present worship it will not finish it started on earth and it will be on heaven too सोरगोआव बे जागोन बेनिखायनो आंनि आंगोफोर जों दिनै आर'ज खालायबाथाय जों फुंफोराव दिनै आर'ज खालाय जिखुनु समफोराव जों आर'ज खालाय बे आर'ज खालायनायाव जों माबायदि जानांगौ इसोरनि मेथाइखौ दोंसे दोंनैबाबो खन एनि मेथाइ सोरबा केसेटनिफ्रायनो जा रमान्टिक नङा आदा बाजि नङा दे आदा बाजिखौ आं बुङाखै बे बिबार बिबार ओ बिबार होनना मोसानाय गोबां मानसिफोरखौ जों नुयो बिदि दा मोसा ख्रिस्टानफोरा बैसागुआव गोबां माने ख्रिस्टानफोरा मोसाहैयो ओ बिबार बिसानि न'आव मानसि दंना गैया माबा माबिखौ बे एक्सुवेलि जाबाय जोंनि ख्रिस्टियाननि सल' नङा बेयो जोंनि ख्रिस्टियान सल' इसोरखौ बाख्नायनाय नों बैसागु मोसादों नोंनि ट्रेडिसन हिसाबै आं नोंखौ जेबो बुङा आं बेयाव कमेन्ट खालाया नाथाय आं बेखौ कमेन्ट खालायगोन जाय मानसिया जिखुनु बैसागो मोसायाथों मानो बे जाबाय इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ जानांगोन इसोरनि प्रकृति महिमाफोरखौ लानानै नोङो जुदि बैसागो मोसाबाबो आं जेबो बुङा नाथाय आदा बाजै सना रुफा नों लाबोगोन क'क्राझारनिफ्राय लाबोनाय सना रुफा मोजां नोंनो आं होगोन नोङो जोंहानि न'आव आइ आफा गैया हाफै मा मेथाइ बेफोरो इसोरनि मेथाइ जानो हाया इसोरनि मेथाइ जानो हाया आं नोंखौ खुदुमनो होननायबो मेथाइफोर दं बेफोर इसोरनि मेथाइ जानाय बेफोरखौ मेथाइ मोसानानै बैसागो मेथाइ जागोन आं बेखौ बुङा आं बुङा बर'नि ट्रेडिसनखौ लानानै इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ खननानै जों बैसागो मोसाबाङायाव बुंनांगौ जेबो गोनां गैया नाथाय बेयाव जुदि सोदोबा हाबोबा जाय सोदोबा दिनै ख्रिस्ट'नि रायजोआव लुखांनाय नङा जायाव इसोरा दिनै मुगैनाय दं घिन दं बेबायदि मेथाइ मोसानानै दिनै स्टेटास होग्रा माबा मोनसे आप खालायबा आं गासिखौबो सोंखारियो इसोरा बेयाव ओंथि गैया सोरबा फिल्म जगतनि डायलगखौ लानानै फिल्मनि मोनसे पिक्सार माबाखौ लानानै क्लिप्सखौ लानानै रिल्स होनाय माबा मोनसे मोसानाय हेरे गाड्स इसोरा बेखौ मुगैयो इसोरा इसोरनि बोसोन हायोब्ला इसोरनि महिमा इसोरा बेनि थाखाय नोंखौ सायख'दों नाम्बार वानाव you should know that why he selected you why he called you that's reason he called you बेनि थाखायनो नोंखौ लिंहरदों बेयो बाख्नायनो बे बबेबा मुभिनि मोजां डायलग केपसनखौ होनानै नोंखौ लिंहराखै बबेबा एलबामनि मोनसे
बेखौ होनानै बेखौ मोसानायखौ बे लिंहराखै। ओंखायनो आंनि आंगोफोर गड इसोरा 100% मैला गैयि इसोर। बे लुबैदों इसोरखौ नों जि अबस्थायाव दं बेजोंनो बाख्नायनानै इसोरखौ नों खुलुमनाय स्टेटास बनायनो हायो। जोंहा सोरबाया जुदि बेखौ गाज्रियाव बाहायबा बेखौ नों मोजाङावबो बाहायनो हायो। इसोरा ओरैबायदि जोंनो गियान होदों। बे नङा आं बेखौ होबासो मानसिफोरा बिराद भिउ मोनगोन नायगोन, बे नङा। इसोरनि महिमानि थाखाय जाथों। जोंनि थांना थानाया इसोरनि महिमानि थाखाय नङाबा सावदा लाबोथों जोंनि थांना थानाया। जोंनि मावनाय दांनाया इसोरनि महिमानि थाखाय जाथों। इसोरनि एगेन्स्टआव दा जाथों। आंनि आंगोफोर जों आदा बाजै मोसानाया बे ख्रिस्ट'नि नङा। ओइ लाबो लाबो सना लाबो रुफा लाबो न' मानसि गैया फै न' बे इसोरनि बोसोनखौ इसोरनि मोखाङाव जिमिति गारनाय जायो। इसोरनि मोखाङाव जिमिति गारनाय जायो। इसोरा सानसे नोंखौ मुजुद लाफिनगोन नों जुदि बिदि खालायोब्ला। बेनिखायनो जों लुसिफारनि जायगाखौ लानो थांगासिनो दं। गेदेर रेसपन्सिबिलिटि लानो थांगासिनो दं। बे गेदेर रेसपन्सिबिलिटिखौ ओरैनो मोनगोन बे साननाङा। गेदेर पस्टआव ओरैनो थांगोन साननाङा। इसोरा नोंनो रेसपन्सिबिलिटि टास्क होदों बे संसाराव। बेखौ नों मावग्रो। लुसिफारनो मोनसे टास्क होदोंमोन बेखौ नों माव। नाथाय बेयो दुगा जानानै इसोरनि सनमान इसोरनि महिमाखौ मा होनदों लानो लुबैनायनि थाखाय बेखौ एक्सपेल खालामदोंमोन। नोंखौ माने एक्सपेल खालाया। हा? बेखायनो बुंदों बाइबेलाव I don't know who are you, where from you come। नों फोरबो होनबालाय आं बोरै मानिनो? नों आफानि थिननाय बायदि मावाखै। आफानि गोसो बायदि नों मावाखै। बेफोर बोसोना जोंनि जिबनाव दाय हमनो बेफोर बोसोनखौ बुंना दोनखादों आंनि आंगोफोर। बेनिखायनो रेडि जा इसोरनि बोसोनाव रेडि जा। हालेलुया। जोंखौ सोरजिनायनि मेन उद्देश्य जाबाय लुसिफारनि जायगाखौ लानो। सानसे बिनि जायगायाव थानानै जोंखौ क्वाइट टिम हिसाबै सायख'दों इसोरा बाख्नायनो। बेखायनो फै आंनि आंगोफोर जोंखौ सोरजिनायनि मेन उद्देश्यआ जाबाय बिनि मेथाइखौ बाख्नायनो। सान्स लिरगिरिफोरनि बिथाइफोरखौ नाया मानो आं इसोरखौ बाख्नायगोन थांना थासान्दि आं इसोरखौ बाख्नायगन। जों बेंगि दामनानै 150आव बुंदों बेंगि दामनानै खाम दामनानै जथा दामनानै इसोरखौ बाख्नायनांगौ बाख्नायगोन। बिदा फंबायफोर खौसे थानानै मेथाइ खननाय बेसे मोजां। हालेलुया। बेनिखायनो जों गिर्जाफोराव जि खनो खन गोसो इसिंनिफ्राय सैताना गोजान जालांनाय रखम जोंनि खननायनि दारैनो। हालेलुया। ओरैबायदि पावार दं जोंनि रावाव जोंनि मेथाइ खननायाव। डेभिडआ जेब्ला गलियाथआव थांनानै मेथाइ खनहैदोंमोन इभिल स्पिरिटफोरा उसुसि जिउफोरा खारदोंमोन। बेबायदि बोलो दं जोंनि मेथाइआव। बिदि बोलो दं आंनि आंगोफोर। जोंनि सालाय गस्थियाव बाख्नायनायाव बिदि बोर दं। डेभिडआ जेब्ला मेथाइ खनदोंमोन सलनि जिबनाव फैनाय गाज्रि जिउआ गोजान जालांदोंमोन। जों मानो हाया? जों बेखौ बुजिनांगौ। When we sing for him, the evil spirit will run away from someone, from us. सोरनिफ्रायब्ला नङाबा जोंनिफ्राय खारलांगोन बे गाज्रि जिउआ। बे डेभिडनाव ओरैबायदि बोलो दंमोन। बे बोलोखौ इसोरानो होदों। बे इसोरानो दं। बायदि मेथाइनि पावारा बिदि दा नों नाय मेथाइनि पावारफ्रा सोरबा दुखु जायोब्लाबो बेखौ खनोब्ला एसे रिलिफ मोनो। सोरबा रमान्टिक सोरबा गोसो थोलायनायाव दुखु जादों गारजानानै रमान्टिक मोनसे मेथाइ खननानै मेथाइ खोनासंनानै मानसिया एसे रिलिफ मोनो। मेथाइआव ओरैबायदि संगितआव ओरैबायदि पावार दं सासे मानसिखौ सोलायहोनो मुहिहोनो नुवाखै। सासे एक्टर सासे सिंगारा फैगोन मानसिफ्रा फाग्ला बायदि हाब्रु दैब्रु मिथिया सा खोला मोसौ अमानिख्रुइ बे अथिक जाना मोसानायखौ नुनो मोनो। ओरैबायदि भइसआव पावार दं। ओरैबायदि मा होनदों मुहिनां मोनसे बे संगित होननाय बुस्थुआव दङ। जों नुनो मोन्दों बैसागु फांसनफोराव माबायदि मानसिफोरा लोंनानै अमा बायदि अखाब्राबो मोसानाय नै दा सोलिगासिनो दं। जों मिडियाफ्राव जों नुनो मोनो। बे इउटुबफ्राव फेसबुकाव जों नुनो मोनो। ओरैबायदि मिउजिकनि पावारा ओरैबायदि पावार। हि केन चेन्ज हि केन चेक इउ। बे नोंखौ सोलायनोबो हायो। बे नोंखौ रिलिफबो खालायनो हायो। बे नोंखौ फाग्ला बायदि मोसाहोनो हायो। बेबायदि ओरैबायदि मुहिना दं बे मेथाइआव। आरो बे मुहिनाखौ नों पजिटिभ सेन्सआव बाहायनायखौ इसोरा लुबैदों। नेगेटिभाव नङा। नों मालाबा दुखु जायोबा मिउजिक खोनासङोबा नों मोजां मोनो एसेबाबो। पावार दं। बे सिनेमा जगताव जेरै मुभि मेथाइफोरखौ लायो पावार दं। खालि एक्टिंल' नङा मेथाइफोरखौबो सोदेरो मानो बे मेथाइआव पावार दं। खायसे मेथाइफोरा जोंनि मोदैफोरखौ रुखु रुखु गहोनो हायो। पावार दं। ओरैबायदि पावार जों मिथिगौ। आं बुंलायनाङा जों मिथिगौ मिउजिकनि पावारा माबायदि मानसिफोरखौ सोमावजोबनो हायो बुहुमखौनो। ओरैबायदि पावार बेयो। ओंखायनो फै जों थांगासिनो दं लुसिफारनि जायगाखौ लानो। जों थाम थिम जा
ओंखायनो जोङो दिनैनिफ्राय मिथिबाय खुलुमनाय सिबिनायनि सिगां मेथाइ खन, बाइबेल फरायनायनि सिगां मेथाइ खन एटलिस्ट आरो बाख्नाय आरो बेखौ सानसे नों प्रेक्टिस खालायनाय बेयाव प्रेक्टिस खालाय बेयाव सानसे नों खनहैगोन। हालेलुया प्रेइज द लर्ड। इसोरा बोर होथों बे गुसुं बोसोनजों बयखौबो। आं आरज खालायनो गुसुङै इसोरा आफा नोंखौ हामबाय होनदों आफा। नोंनि अनुग्रह दया जोबासे अराय सम थागोन आफा। फोरबो नों जोंखौ सायख'दों लुसिफारनि जायगाखौ फोरबो लानो थाखाय नोंखौ सानसे सोरगोआव बाख्नायनो आफा बे संसाराव थानाय समाव जों नोंखौ बाख्नायनो हायो नोंनि सैथो लामाजों आफा। फोरबोफोर जाय बिथांमोना खोनासंदों बिथांमोननि जिबनाव आसिरबाद दं आफा नोंनि अननायजों बोलोगोरा फोरबो नों जोंखौ दैदेन जोंनि सालाय गुस्थियाव खालि बाख्नायनाय राव गैया आफा। नेगेटिभिटि, नेगेटिभ माइन्ड, नेगेटिभ वर्ड्स, नेगेटिभ सेन्टेन्सफोरा फैया नोंनि आत्मानि रावा फैथोंसै जिसुनि मुङै सुंदर सिबिनाय जाबाय।